खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा देंखोगिरि भानुमति बांसियारिया थांनाय मैया 5 रिंगासो समाव रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै फाहामथाय लागासिनो दङमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिथाङा थांनाय मैया बे बुहुमखौ नागारलांबाय। सुबुं माहारिखौ सोमोनांहोनाय मोनसे मुगैथाव जाथाय सोमजिदों आसामनि श्रीभूमि जिल्लायाव थांनाय 24 मे खालि आसामनि श्रीभूमि जिल्ला जेलाव हरेश्वर कलिता 47 बोसोर बैसोनि आरो ब्रजेन्द्र कलिता 50 बोसोर बैसोनि सानै लंफट जेल वार्डेना सासे देहायारि आरो मेलेमारि नोरजिया आइजोखौ हानजा जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बिसोर सानै दायनिगिरिफोरखौ श्रीभूमि सदर पुलिस थानानि आवथायाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानै मिथिनो मोनदों। भुटान सिमायाव सासे लाइमोननि सोमोनांथाव गोथै सह बोखांनो हादों होनना मिथिनो मोनदों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं भल्टाराव शिब बरुवा 22 बोसोर सेंग्रानि गोथै सहखौ बोखांनायाव राइजोफोरनि सेराव सोमोनांहोदों। डिमाकुसि पुलिसआ जाथायनि सायाव मोनसे केस रेजिस्टार खालामना संदानगासिनो दङ होनना मिथिनो मोनदों। जानो गोनां 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिखौ लाना कक्राझार प्रेस क्लाबआव जिएसपि दोलोनि गाहाय बारग' एमपि नबकुमार सरनियाया खौरां मेल लादों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जिएसपि दोलोआ बिपिएफ दोलोजों लोगो नांना बिसायख'थि गेलेगोन होनना नबकुमार सरनियाया बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बर' सावथुन मुलुग आरो असमिया सावथुन मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय बयनिबो गोसोखौ गोजोनहोग्रा फैलाव बसुमतारी बिथांनि सारादुखौ थांनाय मैया खुंफुंबाय। बिथां फैलाव बसुमतारीया थांनाय 22 एप्रिलाव बयनिबो मेगनाव मोदै लाहोनानै अरायनि थाखाय रुंसारि जादोंमोन। रुंसारि फैलाव बसुमतारीनि जोबथा बिदाय होनाय सारादुजों लोगोसे रुंसारि फैलाव बसुमतारीनि आगान उदां सावरायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया रुंसारि फैलाव बसुमतारीनि जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' सावथुन महरगिरि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। समाज सिबियारि रिकेश अग्रवालनि दैदेननायाव बिटिसिनि मोनफ्रोमबो गामियाव बिजेपिनि बिसायख'थि फोसावदिंनाय खुंदों। गोबां रायजो राजाफोरा जौगानायनि मोजांनि थाखाय बिजेपिनो भट होगोन होनना खोथा होदों। बे फोसावदिं मेलाव बिटिसिनि इएम सजल सिंआ बाहागो लाफैनानै फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव गावनो भट होनो खावलायदों। गासैबो राजखान्थि दोलोफोरा गाव गावनि मावथांखिफोरखौ फोसावगासिनो दङ। धेमाजि जिल्लानि मिसामारा गामि पन्चायतनि सिङाव थानाय 4 नं वार्डनि नावकाटानि गामियाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मन की बातनि जोहै अपारेशन सिन्दुर खौरां फोरमायहरनायखौ गासै रायजो राजाफोरनो खोनासंहोनाय हाबाफारि लादों। बेजों लोगोसे अपारेशन सिन्दुरखौ हेफाजाब होनानै आखायाव हादोरनि फिरफिला हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। थांनाय 2025 मायथाइनि 22 एप्रिल जम्मु काश्मीरनि पहलगामाव पाकिस्ताननि उदखारिफोरा भारतनि दावबायारिफोरनि फिसायफोरखौ जेबो दाय गैयालासिनो इनायै पाकिस्ताननि उदखारिफोरा सा 26 सुबुंफोरखौ गावथारदोंमोन। जायनि जाहोनाव भारतनि गासै सुबुंफोरा बे जाथायखौ लानानै सहायनो हायाखैमोन। भारतनि दावबायारि आइजोफोरनि फिसायफोरखौ दाय गैयै सुबुंफोरखौ पाकिस्ताननि उदखारिफोरा इनायै गावथारनानै बुथारनायखौ लानानै फिन साजा होफैनो थाखाय अपारेशन सिन्दुर मुं दोननानै पाकिस्तान उदखारिफोरनि सायाव भारतनि
रौनिया हानजाया गोख्रों फिननाय होदोंमोन। मैया अपारेशन सिन्दुरखौ हेफाजाब होनानै भारत हादरनि देरहासार गोजोन खौसेथिखौ नोजोर होनानै भारत हादरनि फिरफिला लानानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।